बाथ्राखौ लानानै आङो कमेन्ट होनो गोसो गैया, नाथाय बिथाङा जुदि बर' जाथिनि कान्दारिब्ला, गावखौनो बिथाङा जुदि कान्दारि होननानै सानोब्ला, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै गावनि आब्रुथि, गावनि मान सन्मानखौ हानि खालामनांगौ होननानै आं साना। आरो बेयो मोनसे वाइस बिथांनि माने स्टेटमेन्ट नङा, बियो माने सासे पुलिस मानसिनिसो स्टेटमेन्ट होननानै आं सानो। खारन बिएसि आरो बिटिसिआव सुनितपुर बिश्वनाथखौ सोसननायनि जेबो बेयाव एजेन्डा गैयामोन आरो बे समाव सोसनखायोमोनब्ला दिनै बेखौ बाथ्रा बुंनो सावरायनो गोनाङानो गैयामोन। बे बाउन्डारि कमिसननि गेजेरजों गामि सोसननायनि बाथ्राया भारत सरकार लेभेलाव रायलायनाय जादों आरो बेखौ एकर्डआव थोंजोङै सुनितपुर बिश्वनाथ होननानै लिरनाय जायाखै। दा बेनि थाखाय जों हाबा मावबाय थादों। दा बे समावनो जुदि बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जुदि बुंबाय थायोब्ला बेयो मोनसे वाइस डिसिसन नङा होननानै आं सानो। आरो दिनै जोङो नुनो मोनबाय जे सोर सोर आफादा बर' माहारि बायदि बे मोनसे फिसा हारि आरो खम माहारिया गिदिर, खिन्थु जोंनि सुबुं अनजिमाया, सुबुं सानखोआ खम आरो बे खम सुबुं सानखोनि मोनसे माहारियाव जोङो आत्ममर्यादा आरो बिश्व दरबाराव जोङो माने हारि हिसाबै जों गावखौ गेरेमसा माहारि दानायनि बड'फानि आदर्शजों जों हाबा मावबाय थादों। बेबायदि समाव फरायसा आफाद थाखानायाव जोंनि माखासे आफादफोरा, माखासे कान्दारि नेताफोरा दिनै माने गुबुन मोनसे फरायसा आफाद दानानै माहारियाव गावस्रानाय लाबोनायनि मास्टार माइन्डआ सोर, दिनै जोङो बर' रायजो राजाया बयबो नुबाय। दा बेखायनो बेखौ लानानै आङो जेबो गोदान बाथ्रा बुंनो सानाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि खामानियाव, गावनि अन कर्स अफ एक्सनाव हाबा मावलांगोन। गामि सोसननायनि माने खामानिखौ मावनायाव जों मालाबा कम्प्रमाइस जानाय नङा। आरो सुनितपुर बिश्वनाथनि जि गामि, बे गामिया जिखुनु प्रकाराव हाबगोन, खुनु कारनाव बे गामिफोरा जाहाथे थालाङा बेनि थाखाय जोङो जेसेबां नांथाबनांगौ, जेसेबां खामानि मावनांगौ, सोमावसारनांगौबा सोमावसारगोन। आरो जुदि गामि गंसेबो हाबाबा बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय माने सोमावसारफिननो थाखाय एबसुआ माने बिनि माने एक सेकेन्ड एक मिनिटबो जोङो टाइम नांनाय नङा। दा बेखायनो आङो खावलायो जे बेखौ लानानै डिबेट आरो डिसकासन आरो आर्गुमेन्ट होलायबाय थानांगौनि प्रयजन गैया। आरो जायफोरा बे स्टेटमेन्टखौ होबाय थादों, बे मोनसे वाइस स्टेटमेन्ट नङा, बे सासे पुलिस मानसिनिसो स्टेटमेन्ट। आरो कान्दारि होननानै जुदि मान सन्मान मोननो लुबैदोंब्ला बेबायदि डिबेटखौ लाबोबाय थानाङा। आरो बिएसि आरो बिटिसिआव जे बिथांमोना फेलार जादोंमोन आरो सुनितपुर बिश्वनाथखौ सोसननो हायाखैमोन, बेनि सायावसो बिथांमोना कमेन्टखौ होनांगौ होननानै आं सानो। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 25 जुननिफ्राय जोङो इउपिएससिनि अरियेन्टेसन मोनद' जिल्लायाव जों स्टार्ट खालामगोन। दिल्लीनि बिकन आइएसआ बेयाव केम्प खालामनानै थाफैगोन। आं बेखौ बे बाथ्राखौ स्पस्थ'यै बुंबाय। आरो गुबुन गुबुन एकर्ड रिलेटेड जिखिनि इसुसफोर दङ, इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो एनडिपिजों सावरायखांबाय, इउबिपिअ आरो एबसुनि गेजेराव सावरायगोन, आसाम माने बिटिआर सरकार आरो बर' कसारि काउन्सिल लेभेलाव सावरायगोन। आरो सावरायनायनि गेजेरजों खोब गुसुं समनि गेजेराव एकर्डनि दफा मावफुंनायनि गासै हाबाफारिखौ फोजोबनो थाखाय जोङो आवगायगासिनो दं। बिथाङा बुंदों, आबसुआ, दुलाराय बर' फरायसा आफाया दाजाबनायनि जिखिनि लिस्टखौ आसाम सरकारनो दासिमबो गथायगोन बिथाङा, बेयो बेसेबां सैथो बाथ्रा? बेथ' नोङो जि समाव एकर्ड जादों 2020नि 27 जानुवारि, बिनि एक मास सिगाङावनो मेप, उइथ मेप आरो with village list, population, माने tribal belt and block, forest area, wild life, national park जि दङ गासैबो बेयाव जमा होनाय जादों। आरो बेखौ बिथा खालामनानैसो बै 3.1 माने 1 आरो 2आव लिरदों "as demanded by the Bodo movement organisation", माने भिलेज इनक्लुजना जागोन। बेयावथ' नों खुनु आख' फाख' बुजिनांगौ गैया। दा बेफोर बे डाटा तथ्यखौ लानानैनो बाउन्डारि कमिसना दिनै हाबा मावगासिनो। बाउन्डारि कमिसननि लिस्टआवबो फैबाय, 1300 सामथिं गामियाखौ इनक्लुजननि थाखाय बाउन्डारि कमिसना द्राफ्ट रिकमेन्डेसन खालामनानै दोनदों। दा बे बाथ्राफोरखौ बुंबाय थानानै डिबेट लाबोनानै बर' हारियाव माने मोनसे बिब्रिबां माने थासारि बा गोथे थासारि लाबोनो नागिरनाया खोब जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे मोनसे आनफर्सुनेट। गोजोन्थों।